बेबायदिनो गितफोरनि 89:1 इसोरनि सभायाव इसोरा गावनो गसंदों, बियो इसोरफोरनि गेजेराव बिसार खालामगोन होननानै। नाथाय इंलिसनि किं जेम्स भार्सनाव बेबायदि बुंदों, God standeth in the congregation of the mighty, he judges among the gods। बेयाव इसोरखौ गड एबा जिखौ केपिटेल लेटारजों देखायनाय जादों। बिनि ओंथिया इसोरखौ बुंनाय जादों आरो गुबुन मोनसे गड्स बेखौहाय स्मल लेटार्सआव देखायनाय जादों आरो बेखौ बांसांरायाव बुंदों। बेनि ओंथिया इसोरफोर होननानै बुंनाय जादों। थारैनो बे गड्स एबा इसोरफोर होननाया सोरखौ होननाय जादों बेखौ निस्सय इसोरनि फिसाफोर सन्स अफ गडखौनो बुंनाय जादों। इसोरा जेराव थायो बियो सोरगोआव इसोरनि मोखां डिभाइन काउन्सिल दङ, जेराव बियो न्याय बिसार एबा गोनां बिसयफोरखौ डिसिसन खालामो। इसोरा गावनि सिंहासनाव जेब्ला माबाफोर डिसिसन एबा बिसार खालामनांगौ जायो अब्ला बियो बिरगोनफोर एबा गावनि फिसाफोरखौ लानानै बिसार खालामो।